अ आनि लक्षी कइना मा हुइजा हुइजागै आरो बोसोंनाय सिनाय न मालायख्लाय साहिर सिनाय आनि खानि कग्न कपालया बगै वानसुगन न खांगाया सुंगै वानसुगन न अ आनि लक्षी कइना मा सयो राजि अंगो हिंकलाय ननलाय तंनाय हालाय रवै तंनाय ककथाय रांजाकबाय नोंआनो हामजाख्लाय निनि यांनि हांग्रैबाय दै गोजां मालुंख्लाय खारान मानि हामनायसै खा सबै रवो माया हामजाकमा अ आनि लक्षी कइना मा अ आनि लक्षी कइना मा লক্ষ্মী লক্ষ্মী তোমানি অন্তে দুঃখী